जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि थान्दै जखनथाइ बेखौ कसुगाव दख'रानि सिङाव थानाय जलेश्वरी गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सानथामनि जे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों 12, 13, 14 जानुवारि बे सानथामनि जे हाबाफारि बेखौ बिथा खालायनानै जिल्ला आफादनि जे खुंनो लानाय 52थि थान्दै जखनथाइ बेवहाय जोङो जोंनि जे जिल्ला आफादनि जे बे थान्दै जखनथाइ बेवहाय गोबां माखासे हाबाफारि रनसायनानै बेखौ थि खालायनाय जादों। दिनैनिफ्राय जागायनाय जिहेथु जोंहा जोंनि जे मेइन गेट बेखौ बानजाय आफादनिफ्राय हास'नाय जाबाय आरो मोनफ्रोमबो जिहेतु जोंनि डेलिगेट हल लोगोसे जोंनि मावसोम बादा जोंनि मेइन स्टेज बेफोर गासैखौबो बानजाय आफादा मावखांनायनि उनाव दान्दिसे उनाव जोंहा गेलेमु बादायलायनाय हाबाफारि बियो जासिगोन। हौवासाफोरनि थाखाय भलिबल आरो हिन्जावसाफोरनि थाखाय काबादि बादायलायनाय बे जागोन। लोगोसे लिटारेरि कम्पिटिसन बियो दिनैनिफ्राय जागायगोन। लोगोसे जोंहा हारिमु बादायलायनाय बेवहाय दोरोङारि दामजु दामनाय खाम सिफुं लोगोसे बागुरुम्बा मोसानाय जोङो हाबाफारि बादायलायनाय लादों। बे हाबाफारियाव जोंनि मोनफ्रोमबो दख'र आफादनिफ्राय बादायारि बिथांमोनहा बाहागो लाफैगोन, जोंनि फरायसा बिथांमोनहा बाहागो लाफैगोन। लोगोसे जोंहा गाबोन मोनसे सेमिनार जों लानाय जादों, बेनि थाखाय जोङो फुंखा सुबुं बिथांमोनखौ हांख्रायहरनाय जादों। जोंनि जे नेसनेल पार्क रायमना नेसनेल पार्क बेखौ लानानै जोङो मोनसे बे ओनसोलनि गासै रायजो राजा बिथांमोनखौ जों माबोरैहाय बे नेसनेल पार्क खाथियाव थानानै जोङो रांखान्थियारि मुलाम्फा जोङो लानो हायो, बेनि थाखाय जों मोनसे सावरायमेल लादों। दा बेवहाय जोंनि फुंखा सुबुं महरै दिदि बर' बिथाङा बारग' फरेस्टआव खामानि मावनानै गोबां एवार्ड मोननाय, इन्टारनेसनेल लेभेलाव एवार्ड मोननाय आसाम गौरब बान्था मोनगिरि मानगोनां बिथाङा बाहागो लाफैगोन। लोगोसे जोंनि बिटिआरनि फरेस्ट बिफाननि रनजित बसुमतारी मानगोनां बिथाङाबो बाहागो लाफैगोन। आरो लोगोसे जोंनि हल्टगर डिभिजननि डिअ मानगोनां बिथांमोनहा बाहागो लाफैगोन। लोगोसे जोबथा सानखालि गेवलां मेल मोनसे थि खालायनाय जादों। बे गेवलां मेलावहाय जोंनि जे गाहाय आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि मुस्रि दिपेन बर' मानगोनां बिथाङा बाहागो लागोन। लोगोसे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथाङा स्पेसियेल गेस्ट हिसाबै बाहागो लाफैगोन। मानिजाथाव प्रमद बर' मानगोनां बिथांजों लोगोसे आसामनि केबिनेट मन्त्रि मानिजाथाव उरखाव-गोरा ब्रह्म सारमोन मानगोनां बिथांमोनहाबो बाहागो लाफैगोन। लोगोसे जोंनि ओनसोलनि जों लोगोसे एमएलए मानगोनां बिथांमोनहाबो बाहागो लाफैगोन। बे सानथामनि जे मेहेरगोनां हाबाफारि बेवहाय आङो जोंनि ओनसोलनि गासै रायजो राजा मानगोनां बिथांमोनखौ खावलायनो सानदों, जाहाथे मोनफ्रोमबो जे हाबाफारियाव फैनानै बाहागो लानानै जाफुंसार जाफैयो। लोगोसे बे जे जखनथाइ बे जखनथाइनि गेजेरजों जोंहा बर' हारिनि थामोनथा रैखाथि लोगोसे जोंनि फंबाय बिनानावमोनखौ मोनफ्रोमबो इभेन्ट्सआव बा मोनफ्रोमबो आयदायाव जों माबोरै रोंखा राखा खालामनो हायो, लोगोसे जोंनि जे फैबाय थानाय समाव बर' हारिखौ जों माबोरै गेरेमसा माहारि दानाय बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि आरो सान्थौ आरो सानस्रिखौ लानानै जोङो दावगालांनो हानायजों लोगोसे बुहुमाव गेरेमसा बर' माहारि दानाय आरो लोगोसे जोंखौ जों माबोरै सिनायथि होनो हायो, सेल्फ एस्टाब्लिस खालामनो हायो, गावखौनो गाव जारिमिनारि सोरजिनो हायो, बेवहाय गोबां जों बाथ्रा सावरायनाय जागोन। जोंनि जेनेरेसनखौ बर' हारिखौ जोङो नेक्स्ट सेन्सुरिसिमनि जे दावगालांनायनि जे बाथ्रा बेवहाय जोङो गोथौयै सावरायनाय जागोन। जोंनि डेलिगेटआवहाय गोबां माखासे बाथ्रा सावरायनाय जागोन। बे ओनसोलखौ जोङो डेभेलप खालामनायजों लोगोसे जोंनि थामोनथा रैखाथि आरो बर' हारि जाथि हिसाबै जोंखौ गोजौ फारसे लानानै थांनायाव बा माखासे जोंखौ फैबाय थानाय समाव जोंनि जे माखासे खहा खालायग्रा बा जोंखौ जाय बिथांमोनहा माने सुथुर सानग्रा बा जों बर' हारि जाथिखौ जाय मानसिफ्रा दिनै माने गुबुन भाबै नायग्रा आरो लोगोसे जोंनि गेजेराव भुल बुजिनाय माखासे बेफोरखौ लानानै जोङो सावरायनाय जागोन। लोगोसे बिटिआर एकर्डनि जे दफाफोर मावफुंनायनि बाथ्राखौ लानानै सावरायगोन। बेनि थाखायनो जोङो मानगोनां रायजो राजा नोंथांमोनखौ गुरै खावलायहरदों बे
थान्दै जख'न्थायाव नोंथांमोना लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैयो आथिखालनि जे बिटिआर एकर्डनि मावफुंनायनि सायाव बा जोंनि जे बिटिआरनि काउन्सिलनि मानाव गेदेर गाहाय मावफुं सोद्रोमा बिथांमोनहा रायजो राजानो गुवारै मेसेज होफैगोन बिनि थाखाय नोंथांमोनखौ बयखौबो खावलायहरबाय दिनैनिफ्राय जे जागायनाय थान्दै जख'न्थाय बेवहाय जोङो खोब माखासे गाजा गोमजा हाबाफारिनि गेजेरजों बा बादायलायनायनि गेजेरजों जों खुंफुंनो थाखाय थागथियारि जादों आरो दान्दिसे उनाव जोंनि मोनफ्रोमबो हाबाफारिया बियो फारि फारि जालांसिगोन औ सोलोंथाइया बयनिबो मोनसे गुदि मोन्थाय बियो फ्रि एन्ड कम्पालसारि जिहेतु राइट टु इडुकेसनाव बेवहाय होनाय जादों दिनै भारतनि जे सोलोंथाइ बिफान बा सोलोंथाइनि जे थांखि लानाय भारत सरकारनि बा नेसनेल इडुकेसन पलिसि बियो दिनै मादार टंजों बा बिमा रावजों फोरोंनायनि थाखाय जिहेतु सिन्था धारना खालायनानै निउ इडुकेसन पलिसि बेवहायबो दिनै बेखौनो लागु खालायनाय जादों दा दिनैनि थारिखआव आसाम सरकारा बिनि उल्था नेसनेल पलिसिनि जे निउ इडुकेसन पलिसिनि उल्थायै दिनै हाबाफारिखौ बिथांमोना मावगासिनो दं थांनाय समाव आसाम सरकारा केबिनेट डिसिसन लानानै जितु क्लास 6नि नट अनलि बड' मिडियाम बेवहाय एसामिस मिडियाम गुबुन गुबुन मिडियामनिखौबो दिनै क्लास 6निफ्राय बिथांमोनहा मेथ्स आरो साइन्सखौ इंराजिजों फोरोंनाय जाथों होननानै बिथांमोना डिसिसन लादोंमोन बे डिसिसन लानायनि हेंथायै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादनि दैदेननायाव मोनफ्रोमबो बर'नि माहारियारि आफाद खौ लानानै सावरायनानै बेवहाय आसामनि चिफ मिनिस्टार आरो आसामनि जिहेतु सोलोंथाइ मिनिस्टार बिथांमोनजों सावरायनानै बिथांमोना जोंनो प्रतिश्रुति होदोंमोन फैबाय थानाय समाव बर'जोंनो फोरोंनाय जाथों आरो बर'जोंनो कुइसन लिरनाय जाथों नाथाय जों दाख्लै नुबाय जिहेतु गुण'त्सब 5थि गुण'त्सब आसाम सरकारजों जे बानजाय जानाय बेवहाय नुबाय क्लास 6नि मेथ्स आरो साइन्सआ इंराजिजों फैबाय दा बेनि थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' साहित्य सभा सावरायलायनायनि गेजेरजों जिहेतु फार्स्ट फेज हिसाबै क'क्राझार आरो उदालगुरि बिटिआर ओनसोलाव जादोंमोन बेखौ जोङो सावरायनायनि गेजेरजों क्लास 6नि फरायसाफोरखौ जोङो एग्जामाव जिरायनायनिफ्राय जोङो दोनथ'नो गोनां जादों जिहेतु जेब्लासिम माने क्लास 6नि मेथ्स आरो साइन्सआ बर'जों फैया कुइसना बेफोरनि सायावहाय जों सावरायनानै सम्पुर्ण आसामावहाय दिनै बादा होनानै दोनथ'नाय जादों दा बेयो जोंनि थाखाय मोनसे खोब दुखुनांथाव दा दिनैनि थारिखआव जोङो बर' बिजोंजों फरायनानै जिहेतु जोंनि जे राइट टु दिनै इडुकेसनावहाय दिनै बुंनाय दं रोखा दं जिहेतु बेखौ लानानै दिनै थांनाय 1963आवहाय जे बर'फ्रा सोमावसारनायनि गेजेरजों बिजों महरै जों मोनबाय बिनि उनाव दिनैनि थारिखआव जोङो UPSC बायदि आरो दिनै 8 सिडिउलाव हाबनाय मोनसे राव दिनैनि थारिखआवहाय जोङो साहित्य एकाडेमि मोननो हानाय जोंनि बर' बिजोंजों दिनै जायफोर बिथांमोनहा दिनै गेदेमा लिरगिरि बिथांमोनहा लिरनानै दिनै साहित्य एकाडेमि मोनहैनो हाबाय दा बेबायदि मोनसे गोजौ थाखोनि मानदाम मोनखानाय दिनै रावखौ बिजोंखौ दिनैनि थारिखआव आसाम सरकारा दिनै बेबायदि इंराजि जाबसिननानै होनाया बे जोंनि थाखाय दुखुनांथाव आरो बिनिफ्राय दुखुनांथावसिन दिनैनि थारिखआव गैया बिनि थाखायनो जों आसाम सरकारखौ रिकुवेस्ट खालायदों बारे बारे बुंदों जोङो प्रयजन जायोबा जोङो डेम'क्रेटिक भाबै जोङो आन्दालन खालायनो थाखाय जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै थारिखआव रेडि दा बेनि थाखाय जोंनि फरायसाफोरखौ जोंनि जेनेरेसनखौ जोङो माब्लाबाबो जोङो डिप्राइड खालायनो साना बिथांमोनखौ जोङो क्वालिटि इडुकेसन होनाय बा गुन गोनां सोलोंथाइ होनायावहाय जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे जोंनि बर' माहारियारि आफादफ्रा दिनै खामानि मावदों दा बेनि थाखाय दिनै जिहेतु क्लास 6नि फरायसाफ्रा अलरेडि बिथांमोनहा क्लासखौ बर'जों लाबाय बर'जों इउनिट टेस्ट लिरखांबाय बर'जों हाफ यारलि लिरखांबाय बे गुण उत्सब समाव दिनैनि थारिखआव साडेनलि बिथांमोनहा माने इंराजि कुइसन होनानै दिनै जोंनि फरायसाफोरखौ मोनसे आख' फाख' बा मोनसे गोनो गोथो खालायनाय दा बेनि थाखाय जों आसाम सरकारखौ बारे बारे रिकुवेस्ट खालायदों जिहेतु बियो जेरैखि जाया माने इंराजियाखौ बर'जों खालायनानै हरनांगौ होननानै जोङो दाबि खालायदों